बेखौ गाखोना गाखोला गाखोगोन खामानिया जिराय गाखोबाय खनसेनो गाखोनांगौ जिरायाबा सेकेन्ड टाइमनि थाखाय बावखुंग्रि गाखोनो फैबाय नै खोथायाव सफैखो जों 5:40 सफैबाय मानसिया गेसखांदासो फैलाबाय गाखोनायनि सिगांनो फिथा जाना लाग्रोखाबाय एबार गाखोनोसै नै हाजो गुदि जागायजेनबाय जागायजेननायाव मेंबाय नै रिंकुनि बेगावसो नै खथ' मोजां बियो माखासे दोनफैबाय नै मेंजोबखाबाय साखासेयावनो नै गोजौथिं गाखोगासिनो नै ayo gabrudang hasil saya nih keren sudah ada गोजौ दालां मोनफैबाय थौ थाबायदो दा नै गेजेर नांना बारफैबाय नै दुखान गोजा ओरै दंफाङा बिराद मोजां बे नंबाय ना
थानसालि बाथौ थानसालि दं फैसाखौ बेयाव गारना गालांदो खननानै बैयाव हरनांगौमोन फैयै फैयैनो थिखिनि सफैबाय थिखिनियाव नैबे थानसालि आरो ओजा अन्थाइ सफैबाय फाइनालि सफैबाय ना मा होनो नै अन्थाइ हारां अन्थाइ माबायाव मोनफैयो अन्थाइ थाफा अन्थाइ लागाम एकदमबारे हाजो थिखिनिया सफैबाय नै फट' लाथ'वाखै जाबाय थिखिनि बयनिख्रुइबो थिखिनिसिननि अन्थाइया बेनो ओरैजाय गाहाय सोनाबथिं ओरै खोलाहा बिराद बार सिउ सिउ बेयाव बाथौ थानसालि दं गोरलै गोरलै mana mulai? Mana? Satu nomor guna bawa sampai ni ya. Mana luar badan aku cuma jang. Buat kamu napa tu mabe orang misal. Mesti. Jelas tu kan? Ba? Ni jodoh musuh nua. Ba? Ini tak kau lagi macam macam jodoh thang nanti. Ay mana orang? Mana kita usah lain nanti. Ni jodoh thang nanti ni usah. Kita nanti. Itu jangan halaman mari nanti. Oh ibu ini gini, bagus ni. Ay itu bang. Oh, kalau video ni sekarang ni. Mandalnya ini karena tansali. Kasihan adik kan itu izin ada. Ini bisa. Ayat. Right.